खुलुमबाय स्टुडियाव दङ उदांस्रि मोसाहारि दुलाराय बर' फरायसा आफादा जिनाहारि खालामग्रा आरो इनाय बुथारग्रा दुथांफोरखौ गोख्रों साजा होनांगौनि थांखिजों फैगौ 28 आरो 29 जुनाव खुदिसानाय सोमावसारनाय हाबाफारि लादों। नंगौ 2022 नि थांनाय 3 मेनि मोनाबिलियाव सानै उन्दै बैसोनि हिनजावसा गथ'फोरखौ साथाम दुथांफोरा इनाय जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव आरो थांनाय 5 मेयाव हिरनमै खाख्लारि आरो गामिनि सुबुंफोरा जाथायनि सायाव खौरां लानो थांनायावनो जिनाहारि खालामग्रा नखरनि माखासे सुबुंफोरा गामिनि सुबुंफोरखौ गिख्रंथावै गाग्लोबदोंमोन आरो दुखुनांथावै हिरनमै खाख्लारिया जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बे गिख्रंथाव जाथायनि सायावनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 28 आरो 29 जुनाव क'क्राझार नोगोरनि सिलड्रेन पार्कआव खुदिसानाय सोमावसारनाय हाबाफारि लादों। एबसुआ दुखु सैनानै बिथांमोननि नखरफोरनि थाखाय आयेननि राहाजों थार बिजिरनाय मोनहोनांगौनि थाखाय खामानि मावगासिनो दं। जिनाहारि खालामग्रा आरो बुथारग्रा दुथांफोर डन आली तालुकदार, बाहार आली, रेहमान आली, शेखबर आली आरो परमिया बेगमखौ प्लास्टिकनि गेजेरजों थैनायनि गोजौसिन साजा होनांगौनि थांखिजों आरो हिरनमै खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां आरो जिनाहारि खालामजाग्रा नखरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनांगौनि थांखिजों फिन आरोबाव खुदिसानाय सोमावसारनाय हाबाफारि लादों। आसाम सरकारखौ बे गिख्रंथाव जाथायनि सायाव जेबो खामानि मावनो आखायाव लायैखौ नुनानै एबसुआ खुदिसादों आरो एबसुआ आसाम सरकारखौ सांग्रां खालामदों दि जेब्लासिम न्याय आरो थार बिजिरनायखौ मोना आरो गोजोन फैया अब्लासिम एबसुआ गोख्रोङै जुक्तिजों गारां दैखांलांबाय थागोन आरो सोमावसारनायखौ दोननाय नङा आरो जिनाहारि खालामग्रा दुथां आरो जिउ फोजोबग्रा दुथांफोरा जाहाथे खारग'आ बेनि थाखाय पक्स' आयेननि गेजेरजों गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौनि थाखाय एबसुआ फिन आसाम सरकाराव दाबि दैखांदों। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमेस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 6680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।